मानिनांगोनलै बेखौले थिथा केरेला काट्रा गिदिरनि बाब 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 जिबनाव फार्स्ट टाइम नुबाय आं बायदि गिदिर फिथाइयाबो अयथासार फिथाइ दङ फिसा फिसा खुमब्राबो दङ मेरला फिथाइया अयथासार फिथाइ दं खुमब्राया सिङाव खोमसि सिनाया थिथा केरेलायाबो हरैबो दं मेरला आलु होनानै जलबाबो जायो नैबेखौलाय मानिनांगोन आरो नैबे फिथाइ थाइसेखौलाय आदसा गिदिर बाब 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 बाब